आंनि न' खाथिनि एबा आंनि मण्डलिनि इसोरखौ फोथायग्राफ्रा खामब्रेंगा फिथाइनि बिदैखौ जौ बायदि खालामनानै लोङो। बिदैखौ बिदि खालामनानै लोंनाया मोजां जायो ना गाज्रि जायो सार? बिनि भिडिअ लाबो। बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बयखौबो बरायबाय। अनजाग्राफोर नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ अलरेडि खोनाखाबाय। आङो जेखौ फरायनानै होदों बे जादों जाहैबाय जे सासे व्यक्तिया आंनि भिडिअनि कमेन्टआव सोंदों, मिथिनो लुबैदों जे खामब्रेंगा फिथाइनि बिदैखौ जौ बायदि खालामनानै, जौ नङा नाथाय जौ बायदि खालामनानै लोंदों आरो बियो गोरोन्थि जायो ना मोजां जायो होननानै बिथाङा सोंदों। दा बे सोंलुजों रिलेटेड थानाय बेबायदि भिडिअखौ लानानै फैदों। दा बेयावहाय बिनि फिननायखौ जोबजासिम मिथिनो थाखाय साफ्रोमबो नायदो, जोबनाय फारसे रोखायै बुंहैगोन। नाथाय बिनि सिगाङावनो गोबां बाथ्राफोरखौ, जौनि बाथ्राफोरखौ बाइबेला मा बुंदों आरो बाइबेलाव खैथा बेसेबां रोखोमनि जौनि बाथ्रा बुंनाय दं, बेफोर गासैखौबो जोङो मोनफा मोनफा नायलांगोन। अनजाग्राफोर, दिनै जोङो मोनसे बिसयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ, जायखौ लानानै मण्डलिनि गेजेराव, लाइमोनफोरनि गेजेराव, लोगोफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै गोबां समावनो दान्थे बिदान्थे जायो। सोंलुआ गोबां थोंजों आरो बे थोंजों सोंलुआनो जादों जाहैबाय, मा सासे ख्रिस्टियान सुबुङा जौ एबा वाइनखौ लोंनो हायोना एबा मोलोङोना? अनजाग्राफोर, जेब्लानो जोङो बे बिसयाव बाथ्राखौ सावरायो अब्लानो मोननै हानजानि एबा दोलोनि मानसिफ्रा ओंखारबोयो। गिबि हानजा आरो बे गिबि हानजाया बुङो जाहैबाय जे जौ लोंनाया गिदिर पाप जायो आरो बेखौ दांनायाबो पाप जायो एबा गोरोन्थि जायो होननानै बुङो। आरो गुबुन मोनसे दोलोआ मिनिस्लुनानै एबा मिनिनानै बुङो, हारे हारे भाई, आदा फंबाय बिनानावमोन, बेबायदि नङा। जिसु ख्रिस्टआबो कानाननि बै गोथार जुलियाव दैखौ जौ खालामनानै लोंदोंमोन एबा लोंहोदोंमोन। आरो पौलाबो तिमथिखौ उदैनि जेंनानि थाखाय एसे एसे जौ लोंनो थाखाय परामर्श हरदोंमोन। बेनिखायनो माखासे मानसिफ्रा एबा बै हानजाया बुङोदि एसे एसे जौ लोंनायावलाय मा गोरोन्थि जानो होननानै। अब्ला नायगिरि लोगो नोंथांमोन, सैथोआलाय माथो? अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, माब्लाबा नोंथाङा सानफेरदोंना जि बाइबेलखौ इब्रायारि राव आरो ग्रीक रावाव लिरनाय जादों आरो बै ग्रीक राव, इब्रायारि रावाव जौखौ मा सोदोब बाहायदों नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना? बेनिखायनो दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों बाइबेलनि थाखोमानाय 9टा सोदोबनि बिसय आङो बुंनो थांगासिनो दङ, जायखौ मिथिनायनि उनाव नोंथांहा जौखौ लानानै जेबो सोंलु थाबावनाय नङा, गोनो गोथो थाबावनाय नंलिया। नोंथाङा जुदि थारैनो सैथोखौ मिथिजोबनो हास्थायदोंब्ला भिडिअखौ स्किप खालामालाबानो, नागारालाबानो जोबजासिम नायदो। दानाब्ला फैदो जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा नायगिरिफोर, गोजाम रदायनि इब्रायारि रावनि 6टा रहस्यजों बुंफबनानै थानाय सोदोब नोंथांमोननो आं बेखेवनानै होलांनो हास्थायबाय। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो बर' बाइबेल, हिन्दी बाइबेल, इंलिश बाइबेल, एसामिस बाइबेल जेब्ला जोङो फरायो, अब्लाना जोङो सोदोब, बेबायदि सोदोबफोरखौ मोननो हायो। हिन्दी रावाव दाक मदिरा, दाक मधु, इंलिशाव वाइन सोदोब मोननो हागोन आरो बर' रावाव जौ सोदोबखौ जोङो मोननो हागोन। नाथाय गोजाम रदायनि गुबै इब्रायारि रावाव बिनि राव एबा सोदोबफोरा आलादा आलादा दं। फै अब्ला जोङो मोनफा मोनफा इसोरनि बोसोनखौ बेखेवनानै बेफोर गासैखौबो जोङो नायलांदोनि। जौनि थाखाय बाहायनाय गिबि सोदोब, बेनो जादों जाहैबाय यायिन। बे जाहैबाय खमिर होनानै बानायनाय कमप्लिटलि फेग्रा मुवा। बेनि बिसय जोङो बाइबेलाव जागायजेननायनि 9:21 सिरियाव जोङो मोननो हायो, जेरावहाय जोङो नुहुनि सोमोन्दै मोननो हायो। आरो बे नुहुआ बे यायिन होननायखौ लोंदोंमोन आरो बेखौ लोंनानै गोबां फेग्लुंदोंमोन आरो बियो गावनि थाम्बुआव लंथङै थादोंमोन। बाइबेला बे बिसयाव एबा यायिननि बिसयाव बोसोन बिजाबनि 20:1 सिरियाव ओरैहाय मोजाङै बुंदों, जौआ नंखाय गोहो होयो आरो बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मूर्ख जाहोयो, लोंग्लुंनाया मूर्खफोरनिसो खामानि। नैथि सोदोब, जेरावहाय इब्रायारि रावाव जौखौ बुंदों, बेनो जादों जाहैबाय तिरस। जेब्ला बाइबेलाव नोंथाङा फरायनो मोनगोन जि द्राइखारसनि बिसय, द्राइखारस होननानै बुंनाय सोदोबनि बाथ्रा, आरो बे द्राइखारस होननायानो जादों जाहैबाय, बेनि ओंथियानो जादों जाहैबाय तिरस। बेनि ओंथियानो जादों जाहैबाय आंगुरनिफ्राय बनायनाय मोनसे रस एबा जायखौ जोङो जुस होननानै बुङो, बै जुसआ, आरो बेयाव एलकहल थाया। जायखौ जों बोसोन बिजाबनि 3:10 सिरियाव ओरैहाय मोननो हायो, दोनथुमज्लायनो हानाय आग्लाय बिग्लाय द्राखा बिदैफोर मोनगोन। आरो जुएलनि 2:24 सिरियाव ओरैहाय बुंदों, अब्ला खलाना माइजों सुफुंजागोन आरो गेदेर दुंग्रुफोराव द्राखा बिदै आरो थावा उसिफावगोन। आरो बे द्राइखारसखौ
इसोरनि बोरनि मोनसे नेरसोन होननानै बेयाव दिन्थिनाय जादों आरो बे तिरसखौ एबा बे ड्राइ खारसखौ लोंनाया सुरक्षित दं एबा बे ड्राइ खारसखौ कमप्लिटलि लोंनो हायो एबा लोंनो मोनो जेरावहाय एलकहल थाया एबा खमिर थाया एबा जायखौ जों एमाव होननानै बुङो एमाव गैयै जौ एबा ड्राइ खारस। दानाब्ला जौखौ लानानै बुंनाय इब्रायारि रावाव थामथि सोदोब बेनो जादों जाहैबाय शेकार। जों जुदि बेखौ इंलिस रावाव बुङोब्ला स्ट्रं ड्रिंक होननानै बुंगोन, जों बर'आव जुदि बेखौ दानस्लायोब्ला फेग्लुंहोग्रा फेहोग्रा जौ एबा फेहोग्रा होननानै जोङो बुंनो हायो। बे बानायनाया आंगुर बिदिनिफ्रायल' बानायो बे नङा, आंगुरनि रसनिफ्रायल' बानायो बे नङा, नाथायब्ला खिजुरनिफ्राय आरो गोबां रोखोमनि आबादफोरनिफ्राय बेखौ बानायनाय जायो आरो बेरे बिदैनिफ्रायबो बेखौ बानायनाय जायो आरो बे जौआ गोबां स्ट्रं जायो, गोबां फेहोयो। बेनिखायनो लेबि बिजाबनि 10:9 सिरियाव इसोरा रोखा रोखायै बाधा होनानै दोनखादों जि जाय दैदेनगिरिफोरा दैदेनगासिनो दङ इसोरनि गोथार जायगायाव थाङो बिसोर माब्लाबाबो बे शेकारखौ दालों, बे जौखौ दालों, नङाब्ला थैगोन होननानै बुंनानै दोनखानाय बाधा होखानाया दङ। दानाब्ला जौखौ लानानै इब्रायारि रावाव बुंनाय ब्रैथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय आसिस। जाय आंगुरखौ बागाननिफ्राय खानानै लाबोनानै बुफ्लियो, नाख्रेबो, सेबो, बिनि उनाव जि गोजा दै ओंखारबोयो, रस ओंखारबोयो, गोदै रस, गोथार रस ओंखारबोयो, बेखौनो आसिस होननानै बुङो आरो बेनि रसा एबा बेबायदि खालामनाया लोंनो थाखाय जोबोद गोथाव, गोदै जायो। बेनिखायनो जवेलनि 3:8 सिरियाव ओरैहाय बुंदों, बे समाव हाजोफोराव गोदै द्राखा बिदै गसरबाय थागोन आरो बे ड्राइ खारसआनो जादों आसिस आरो बे आसिस बे ड्राइ खारसखौ लोंनायाव जेबो गोरोन्थि जाया, बियो गोथार मानोना बेयाव जेबो एलकहल थाया, बेयाव खमिर थाया, बेयाव एमाव थाया। इब्रायारि रावाव जौखौ लानानै बाहायनाय बाथि सोदोब बेनो जादों जाहैबाय सेमेर। बे जाहैबाय आंगुरखौ नाफ्लेखांनायनि उनाव जि रस ओंखारो, रसजों लोगोसे मोनसे फेम्फोना थायो आरो बै फेम्फोनाफोरखौ गासैखौबो नागारजोबखांनानै एबा फेम्फोनाखौ साफा खालामखांजोबनानै जि मोनसे गोजा आंगुरनिफ्राय फैनाय मोनसे रस थायो, बेखौनो सेमेर ड्राइ खारस होननानै बुङो। जायनि बिसय जोङो हुदा बिजाबनि 32:14 सिरियाव मोनो। थै बादि गोजा द्राखा बिदै लोंहोबाय, बे जाहैबाय गोथार आरो गोग्गोखौ दिन्थिनायनि मोनसे नेरसोनमोन। दानाब्ला फैदो द'थि सोदोब जेरावहाय इब्रायारि रावाव जौखौ बुंदोंमोन, बे जाहैबाय मामासाक। यस, मामासाक। बे जाहैबाय गोबां गिथावना खोलोबनि जौ। बे ओरैबायदि जौ जायखौ गोबां फेहोनो थाखाय, गोबां फेनायखौ बानायनो थाखाय गोबां रोखोमनि मस्लाफोरखौ मिलायनानै एबा गोबां रोखोमनि बेसादफोरखौ होनानै बानायनाय जायोमोन। जायखौ जोङो बोसोन बिजाबनि 23:30 सिरियाव ओरैहाय मोनो, जायफ्रा जौ लोंहाबबाय थायो आरो जायफ्रा मस्ला गलायनाय जौखौ नागिरबाय थायो आरो बेयाव बुंनाय जिथु जौनि बाथ्रा गोबां गिथावना जौ, बेखौनो इब्रायारि राव सोदोबाव मामसाक होननानै बुंदों। अनजाग्रा खृष्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, बेफोर जादोंमोन जाहैबाय इब्रायारि रावनि बाथ्रा, हेब्रिउस रावनि बाथ्रा, जेरावहाय जौखौ आलाग आलाग महराव बेरखांहोदोंमोन। दानाब्ला जोङो गोदान रदायाव जोङो ग्रीक रावाव नायदोनि मोननै सोदोबखौ। गोदान रदायाव जौखौ लानानै ओंखारनाय सेथि सोदोब आरो बे जाहैबाय ग्रीक रावनि, बेनो जादों जाहैबाय ओइनोस। अनजाग्राफोर, गोदान रदायाव जौनि जिथु सोदोब ओंखारदों एबा बेरखांदों, बे जादों जाहैबाय गोबांसिनानो बे ओइनोस सोदोबा गोदान रदायाव ओंखारदों। गोदान रदायाव बे सोदोबा मोननै जौनि थाखायबो बेरखांदों एबा नुजादों। बे जाहैबाय फेग्रा जौनि सायावबो आरो फेयै जौनि सायावबो, जेरैहाय खमिर गोनां एबा एमाव गोनां जौनि सायावबो ओइनोसखौ बाहायदों आरो एमाव गैयै खमिर गैयैनि सायावबो ओइनोस सोदोबखौ बाहायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दे अब्ला जोङो एसे गोसोखांदोनि, जेरावहाय जहननि 2:12 जोङो मोननो हायो जे कानाननि मोनसे हाबायाव जिसु ख्रिस्ट'आ दैखौ जौआव एबा ड्राइ खारसआव सोलायहोदोंमोन आरो बै ड्राइ खारसआव सोलायहोनायानो जादोंमोन जाहैबाय अनियस। बेनिखायनो गोबां मानसिफोरा बुङो एबा बुंनो नागिरो, नाय जिसु ख्रिस्ट'आनो जौ बानायदोंमोन होननानै। नाथाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, एसे साननानै नायनायसाय, जाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मोजां लामाजों थाबायनो थाखाय फोरोङो, जायहा जोंखौ गोथार खालामो,
बै जिसु ख्रिस्ट'आ जानो बेबायदि फेग्लुंग्रा मुवाखौ बानायगोन जायखौ फेनानै गावनि साननो हानाय मोजां साननो हानाय गियानखौ खोमानानै लायो, जायहा नांज्लाय खमज्लाय खालामो, जायहा बरबादिखौ लानानै फैयो, बैबायदि लोंनायखौ जानो जिसु ख्रिस्ट'आ बानायनानै होगोन। माब्लाबाबो जानो हाया आरो बे नङा। जिसु ख्रिस्ट'आ जि ड्राइ खारसखौ बानायदोंमोन बे जाहैबाय उत्तममोन, मोजांमोन, गोबां गोथावमोन, जेरावहाय दानि मुगानि जौफोरबायदि फेग्रा जौ, नस्थ' खालामग्रा जौ, बरबाद खालामग्रा जौ, बै जिसु ख्रिस्ट' बानायनाया बेबायदि जौ नङामोन। देट मिन्स दानि मुगानि बायदि जौ नङामोन, फेहोग्रा जौ नङामोन, बुलाय होग्रा जौ नङामोन, नस्थ' खालामग्रा बरबाद खालामग्रा जौ नङामोन। नाथाय गाल फारसे जोङो नुनो मोनोदि इफिसुसनि 5:9 सिरियाव बे ओइनस बे जौखौ लानानैनो पौला गोख्रोङै रायबथानानै दोनदों। द्राखा बिदैजों दाफे, बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन, नाथाय गोथार जिउजों दैदेनजा। बेनि माने बे ओइनसआ जुदि निसा जायोब्ला, निसा जाहोयोब्ला, मानसिखौ फेहोयोब्ला बेनिफ्राय गोजान थानो नांगौ। ग्रीक रावनि एबा गोदान रदायाव फैनाय जि नैथि बाथ्रा एबा जयै जुदि जोङो नायोब्ला 8थि जोबथा जौखौ लानानै बुंनाय बाथ्रा बेनो जादों जाहैबाय ग्लुक'ज। बे ग्लुक'जआनो जादों जाहैबाय एखेबारे गिबि बानायजेनजानाय, गिबि ओंखारबोनाय गोदै जौ, जायखौ जोङो थोनहरजानायनि 2:13 सिरियाव मोननो हायो। जेब्ला पेन्टिकस्टनि दिनाव गोथार जिउआ फैबाय, गोथार आत्माया फैबाय, अब्लाना बै सेलाफोरा गुबुन गुबुन रावाव, गुबुन गुबुन भाषाफोराव जेब्ला रायज्लायनो हमबाय, अब्लाना गोबां मानसिफोरा ठाट्टा होनानै मिनिनानै बुंबाय जे बिसोरो जौ फेग्लुंनानैसो बुंदों होननानै। आरो बै जौ फेग्लुंनाय, बै जौनि बाथ्रायानो जादोंमोन जाहैबाय ग्लुक'जनि बाथ्रा, जेरावहाय ओरैहाय लिरनाय दङ, आं फरायनानै होनो हास्थायदों। नाथाय गुबुनफ्रा गुस्थि फेन्नानै होनदों, बे मानसिफ्रा फेदों। जेब्ला मानसिफोरा बेबायदि बुंबाय, अब्लाना पिटरा गसंनानै बुंबाय, बेयो बबेबा जौनि खामानि नङा, जौ फेनायनि खामानि नङा, जौ फेनानै बुंनाय बाथ्रा नङा, बे जाहैबाय गोथार जिउ पबित्र आत्माजों बुंनाय बाथ्राफोरसो होननानै पिटरा रोखा खालामनानै होबाय। देट मिन्स बेनि ओंथियानो जादों जाहैबाय ग्लुक'जआ गोरोन्थि, ग्लुक'जखौ लोंनो मोना, मानोना ग्लुक'ज लोङोब्ला मानसिफ्रा फेग्लुङो। दा अब्ला अनजाग्राफोर, जोंनि गेजेराव जोबनायाव बेनो सोंलुआ फैफिनसिगोन नङा होमब्ला, जे अब्ला जोङो बबे जौखौ लोङो, बबे जौखौ लोंनो नांगौ? अनजाग्राफोर, दा जोङो इब्रायारि आरो ग्रीक रावाव गासै 8था जौनि सोदोबनि बाथ्राफोरखौ जोङो नायबोबाय। अब्ला जोबथायाव जोङो मा खालामनो नांगौ? दिनै जोङो सैथो सासे ख्रिस्टियान फोथायारि जानानै अब्ला जोङो बबे मोनसेखौ मोलोङो एबा बबेखौ लोंनो नांगौ? अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलनि बायदिब्ला आयनाफोर बायदि रोखायै स्राङै नुजानानै दं। सेथि बाथ्रा एबा सेथि लोंनो हानाय बेनो जादों जाहैबाय अनफार्मेन्टेड जुइस, जायखौ आंगुर बिदैनिफ्राय एबा फिथाइ सामथाइ रसनिफ्राय बानायनानै लोङो, जायहा जोंनि मोदोमनि थाखायबो मोजां जागोन, जेरावहाय खमिर थानाय नङा, जेरावहाय एमाव थानाय नङा, बियो जोंनि मोदोमनि देहानि थाखायबो मोजां, बेखौ लोंनो हायो। नैथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय दिनैनि जौ आरो बाइबेलाव थानाय जौनि गेजेराव फारागथि। दिनै जोङो जायखौ बाजाराव मोननो हायो, जेरैहाय बियार, हुइस्कि, राम, जायफोरखौ जोङो बाजाराव मोनो, जायफोरखौ जोङो बाजाराव नुनो मोनो, बेयाव गोबांनिख्रुइ गोबां मानसिफोरखौ फाग्ला खालामनो थाखाय, फेग्लुं होनो थाखाय गोबां रोखोमनि मस्लाफोरखौ बेयाव मिलायनाय जायो एबा बेयाव होनाय जायो। बैफोर गासैबो कमप्लिटलि मानसिखौ फेग्लुं होनो थाखाय, मानसिखौ सिथारनो थाखाय, मानसिखौ नस्थ' खालामनो थाखाय तैयार खालामनाय जायो, बानायनाय जायो। आरो बाइबेला बेबायदि जौखौ लोंनो थाखाय माब्लाबाबो पारमिसन होआखै, गनायथि होआखै। अनजाग्राफोर, थामथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय जोंनि मोदोमा एबा नोंथांनि मोदोमा इसोरनि मन्दिर, जेरावहाय जोङो 1 करन्थियारि 10:19 सिरियाव मोननो हायो। जोंनि बे मोदोमा पबित्र आत्मानि मोनसे मन्दिर, आरो जेब्ला जोङो जौ लोङो अब्लाना जोङो जोंनि साननो हानाय सक्तिखौ खोमानानै लायो, जोंनि बुंनाय रावफोरा गाज्रि जायो, जोंनि सिन्ता साननाय हनायफोरा बेलेन्सआव थायै जायो। अब्लाना जोङो जोंनि बे इसोरनि मन्दिरखौ, पबित्र आत्मानि मन्दिरखौ गुबुंले खालामनाय जायो। आरो बे बिसयाव बाइबेला गालातियारि 5:20 सिरियाव रोखा खालामदों, जायहा फेग्लुंग्रा बिसोरो सोरगो रायजोनि बाहागि जानो मोननाय नङा एबा सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा, बेखौ रोखा खालामदों। आरो बिनिख्रुइबो गिदिरसिन बाथ्राया जादों जाहैबाय गुबुनखौ सौथु होग्रा दाजाथों। रमारि 14:21 सिरियाव एरैहाय रोखायै बुंदों, बिदा फंबायफ्रा सौथुयि बादि बेदरखौ जायि, जौ लोङि एबा जेखौ मावब्ला बिदा फंबाया सौथुयो बेबादिखौ माविया गाहाम। अनजाग्राफोर, बेनि ओंथियानो जादों जाहैबाय जुदि सोरबाया सानदोंब्ला आं गोबां लिमिटाव लोंनो हायो, आं एसे लोंबाय थायो,
होयो होननानै सोरबाया सानदोंब्ला नोंथांनि बे लोंनायाबो गुबुनखौ सौथु होदों मानोना नोंथांनि बे लोंनायखौ नुनानै गुबुनाबो लोंग्रा जादों नोंथांनि बे लोंनायखौ नुनानै गुबुना आसि दिन्थिदों जुदि बेबायदि जादोंब्ला सौथु होदोंब्ला बियो गोरोन्थि जादों आरो जों जुदि सौथु होग्रा जादोंब्ला अब्लाना जोङो इसोरनि नोजोराव दोषि जागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि लोगो नोंथांमोन इसोरा जोंखौ उदांस्रि खालामनो थाखायसो फैदों बबेबा बथल एबा बबेबा मुवाजों जोंखौ गुलाम खालामनो थाखाय नङा ख्रिस्ट' जिउ खुंनायनि समायनाया संसारनि बे फेग्लुंनायजों समायनाय नङा नाथायब्ला जोंनि समायनाया गोथार जिउनि आबुं जानायजों जोंनि जिउआ समायो जुदि नोंथाङा नोंथांनि जिउआव इसोरनि बोरखौ हास्थायोब्ला नोंथांनि नखराव इसोरनि बोरखौ हास्थायोब्ला दिनैनो नोंथाङा बेफोरबायदि गासै गाज्रिफोरखौ गासै जौफोरा फेग्लुं होयो बैफोरबायदिनिफ्राय गावखौ गोजानाव दोनदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि नोंथांमोन दानाब्ला जोङो गिबियावनो मोनसे कमेन्टखौ नायदोंमोन दा जों बेयाव फैफिननि आंनि न' खाथिनि एबा आंनि मण्डलिनि इसोरखौ फोथायग्राफ्रा खामब्रेंगा फिथाइनि बिदैखौ जौ बायदि खालामनानै लोङो बिदैखौ बिदि खालामनानै लोंनाया मोजां जायोना गाज्रि जायो सार बिनि भिडिअ लाबो अनजाग्राफोर दानाब्ला नोंथांमोना फिन आरोबाव खोनाबाय नुफिनबाय दा बे बिषयाव नोंथांमोना मा सानो बेयाव अलरेडि बुंदों जौ बायदि होननानै नाथाय जौ नङा जौ बायदि होननानै बुंदों खामब्रेंगा बिथाइखौ देट मिन्स जुइस खालामनानै लोंदों जानो हागौ बैयावहाय खमिर गैया जानो हागौ बैयावहाय एमाव गैया जुदि एमाव गैयाब्ला बेयावहाय जेबो गोरोन्थि गैया जुदि सोरबाया जुदि जुस लोंदोंब्ला जोङो मेंग' जुस जानो हागौ माबा मोनसे जुस जानो हागौ नाथाय जेराव एमाव गैया बेयाव गोरोन्थि गैया बाइबेला बे बिषयाव जेबो बुङाखै दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननि जिथु गोसोआव सोंलुफोर दङमोन बै सोंलुफोरनि फिननायखौ नोंथांमोना मोनबाय होननानै मिजिंथिदों दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'नोसै प्राइज द लर्ड जेमसि थेंक इउ